माने आं फार्स्टआवबो आङो भिसिडिआरआवनोमोन आरो बेनिफ्राय नै दा आङो UPPL आव थाबोबाय। मथा मथि आङो 20-25 बोसोरसो जाबोबाय। ओमफ्राय आं दा जेबो मोनथाय गैयिनि थाखायनो आं गुस्लायनांगौ जादों आरोखि। दा आंनि बुंनाया बेनो, आं बोथियाबिलिनिनो आरो माबानि जोंनि पाटगावनिनोखा, एखे माबायानो जाहैबाय। आं बेखिनिखौल' बुंनानै आंनि साननाय हनायखौ आं लानानै आं बेखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय। बोथियाबिल गामियाव मोनसे जग्रब मोनसे मेल जानानै थांदों। दा बेवहाय कंग्रेसनिफ्राय आरो UPPL निफ्राय माखासे मावथिफ्रा जोंनि BPF दोलोआव जयेन जाफैदों। दा बेखौ मिथिनो मोननानै बा बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों। बेबायदिनो गोबांथार दोलोनिफ्राय दिनै UPPL आनो जा, कंग्रेसआनो जा, BPI आनो जा, BJP आनो जा, सानसा माने सानफा एफा जोंनि BPF दोलोआव जयेन जागासिनो दं। बेनो फोरमायनो नागिरो जे फैबाय थानाय MP election बेवहाय जोंनि बिजाथि खाम्फा बरगयारि मानाव गेदेर बिथाङा देरहालांगोना रोखा जाबाय। जोंनि BPF दोलोनि आदर्श निति आरो थांनाय 17 बोसोराव जेबादि खामानि मावलांदों, बेफोरबादि माने स्पिडाबै खामानि मावजानायखौ दिनै बयबो रायजो राजाफ्रा लुबैदों। BTCनि गोमालांनाय पावारखौ मोनफिनजानो रायजो राजाफ्रा लुबैदों। BTCआव दा जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै खामानि मोना, साख्रि मोना, बे अबस्था जागासिनो दं। बेफोर गोहोखौ लाबोफिननो थाखायनो दिनै जोंनि आइजोफोर, जोंनि गारजेनफोर, जोंनि सेंग्रा सिख्लाफोर, फरायसाफोर, फरायसुलिफोर गासिबो BPF दोलोआव जयेन जागासिनो दङ। बेनि थाखायनो आं खावलायहरनो लुबैदों जोंनि रायजो राजा नोंथांमोनखौ, सम थानायावनो जेखि दोलो खालामा मानो बे दोलोखौ गारनानै नोंथांमोना BPF दोलोआव जयेन जाफैनो हागोन। जोंनि BPF दोलोनि दरजाया अराय सम खुला आरो जों बयखौबो खामानि मावनो खाबु होगोन। बयनिबो सेंग्रा सिख्लानि आखायाव जों खामानि होगोन आरो फैबाय थानाय समाव BTCखौ थांनाय 17 बोसोराव खुंनाय बायदि हाग्रामा महिलारिया खुंनायनि गेजेरजों 17 बोसोराव जेबादि डेभेलपमेन्ट खालामदों, जाहाथे बेनि 100% जाहाथे बांसिन खालामनो हायो, बिनि थाखाय हाग्रामा महिलारि सारनि आखाइखौ जों मजबुत खालामनांगौ। बे जों साफ्रोमबो BTC बासिनि दायथ'। बेनिखायनो गावबा गाव दायथ'खौ पालन खालामनानै गावबा गाव भटखौ फैबाय थानाय इलेकसनाव नांगालनि सावगारियाव भट होना जाहाथे देरहाहोनो हायो, बिनि थाखाय आं रायजो राजा बिथांमोनखौ खावलायहरबाय।